हायोबा अन्नानै जोंनि इउटुब मा होनगोन साबस्क्राइब खालामदो लाइक आरो माबायाव बेलाव थुनानै माबानो होनो किंनो लथायाव बेखौनो आङो बुरै नोंथांमोननिसिम बुरै आरो सुट गाग्राफोर मोसाग्रा सिंगार सुग्रा नै माबा सिं फाननायानो असाय जायाखैनो दाबो थांनो मोनला जोङो थांगोन गारहरदोलै गोजौआव माबालाय जोंना बिथाङा शुटिं गायग्राफोर इन्टारेस्ट दंखालाय थांगासिनो जोङो Hi guys, हम लोग अभी बटरसी में शूटिंग के लिए जा रहे हैं मीन्स गॉस्पेल डांस या हम लोग का स्टूडेंट लोग 12 होगा और तुम लोग दिखना चाहेगा तो मेरा नाम फिलिप है और सबसे प्यारा एंड सबसे जोकिंग वाला गर्ल्स है क्योंकि उसको मजाक मस्ती ये सब करना अच्छा लगता है उसके बाद दुकान ना वाला पति दुकान मिथिखाया ओरैबायदि गाजामा बिसिनि गारं गोरां आं गोदो उन्दैनिफ्राय आंखौ बाबाया हायाबाथाय बिराद बुयोमोन ओमफ्राय दा आङो गिटार दामग्रा सोलोंबाय बाबाजों स्केलजों बुजा बुजा दा गिटारखौ बिराद बायदि मोजां दामनो रोङो ना बाबाया उन्दैयाव होनोमोन नालाय गिटार दामथारनांगोन ओंखायनो आं दा गिटार दामनो एसे रोंबाय रोंनायालाय बांसिनानो रोंखायो सानबाबो सानस'नो हाया नायबाबो नायखाया खोनासंबाबो ओरैबायदि खोनासंबाबो बेखायनो नोंथांमोना जोंनि मा होनगोनथाय बारा रोंनाङा इउटुबखौ एसे साबस्क्राइब खालामना होदो जोंना सुदायावनो जासिगोन आरोना लोगोफोर उनाव सापात बागानाव थांगोन आरो गिदिर थांजोब्बाय मानसिफ्रा माबायदि मोनदों मोजां मोनदों दिनैसो फार्स्ट शुटिं मोजां मोनखागोन फार्स्ट टाइम आरो सोरबा माबा बुंनो दे बुंब्रा मा बुंनोलै आया ओमफ्राय जोंना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनाव थुनो दागा थेंक इउ आसोल हाला खालासो मोनफैलायबाय आं माबानि बेवलायनो बबेथिं जायगा नायहैदों आरो ना गारियाव गाखोबा देन्जार डायलग ओंखारनाय लोगो लोगो थान्दा बोरैबा डायलग होखायो दा हामोब्रा हामलाय मा बेराम बेलाय मानसिनि अबस्थायानो मानसिनि बायदि अबस्थायानो गैला बोरैबा जाबोजोब्बाय आरो ना गारियावहाय लांदां गारि सिलाखायो बिथांखौ दे बुंब्रा दे माबायदि जा गरम ना गरम मोनसोदों आंखौ नोंसोरखौ गरम मोनाखै मोनदों एसे फैनानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों आं बानायसो मोनबाय ओमफ्राय जों दा ओरै थांसिन आरोना ओरै लामाजों नायदावनानै बेनो आरोना लामाया बेजों थांसै होनबाय दंफां सायाव दङ बे सान्दुं गोसा मानसियाथ' साइज गैखाया माबायदि नै मोसानाय शुटनि थाखाय ओंखारखांबाय आरोना आङो एसे फिल्म नायगासिनो सानैया मालाय आरामनो ओमफ्राय आंखौहाय माने फट' खेबनो थाखाय लिंहरगासिनो लोगोआ ओमफ्राय दा फट' साफायनो थांसै आरोना ओमफ्राय नङा दसे एसे उनावहाय माबा माबि नायदों खोमा सिनारिफोरखौ मायाव लानांगौ मायाव मानांगौ ओमफ्राय दा थांगासिनो आरो बेयावनो लागोन लामाया बेनो जागोन नामाथाय मिथिया आरोना सोलिगासिनो बैयावहाय नै लोगोनि थाखाय बेगाव सान्दुं गोसा थानो हाला सान्दुं गोसा थाबायहोगासिनो जोंखौ मेथाइ लागोन गासिनो गोजामोन हागोन आरोना सान्दुंआनो खस्थ' नोंथांमोना हायो
लाइक आरो शेयारखौ नायनोनो हाखाया केमेरायावनो लागोनथाय आजके थाबायल' थांबाय थादों आसोल आरो खालामनो जानोसै फार्स्ट टाइम शुटिं लानानै मोनसे स्टेप जोब्बाय आरोना ओमफ्राय आरो मोनसे लकेसन सोलायसिगोन आरो बिखायानो ओरै ओरै मावबायमोन जोंना मोजाङानो मोनदों फार्स्ट टाइम नालाय गिनाय गिनाय मोनदों आरो रायजानायखाय मोसाला उफाय गैया रायजाथारो नालाय ओंखायनो जेन एकदमबारे लाजिनायखौ गारनानै मोसाथारगोन जोङो बारियाव गारखादों आं लाजिनायखौ हायथालाबायखायो ओमफ्राय दा बेलेग लकेसनावहाय लासिगोन बेलेग जायगायाव आरो लासै लासै माबायदि जागोन मिथिला आरोना एबारबो फार्स्ट टाइम ना ड्रेस सोलायनानै गेजेराव थांग्रा बेलेग बाइबेल गिद लेखाफ्रा जोंबो मोनथिनांगौ गासैबो बर' होनदों रमिला मोनबेसे लाबोदों मोननैखौ लाबोदों बेनो आरो खेबसेया बर' हारिनि ओमफ्राय रावबो लाबाखै आरो बिदि जालायबाय नामा गुरलाब नुजालायबाय गुरलाब नुजालायबाय सुट लानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरोना जोङो मा होनो मायाव लाहैगोन होनदोंमोनलाय खिन्थाना होलाय एसे लबार बागान जोंना लकेसना डेन्जार बेयावनो दं माथो बेखौ देखायथिदोब्रा ओमफ्राय लायबे बेयावहाय नोंखौ फोरोंलायदोंमोन नामा बे गथ'आ ओंखारजोब्बाय नै थयनि मा खालामनो फैदों जों शुटिंआव फैदों जों दा शुटिंआव रेडि जालांसिगोन आरोना मोसानो थाखाय रेडि ना ओइथिंनि माखासे हौवासाफ्रा लाजिदों बेस्रा मा होनो ब्लार नुयो बिदिबाथाय ओमफ्राय जायगाखौ नायदों आरोना माबायदि जागोन मोजां मोनो सोरगोफुरि बागान लबार बागान सुदायावनो जागोन आरोना जोंना